लोंस्रा फैनानै आरो आनदुस फैबावो लोंस्रा फैनानै आनदुस फैबावो मा बारुथि मोजाङै माबा र' आरामसे फेन आरो लोंबावनो ओइ नै दंबोयो फैसा लाना थांसैसो खावनानै दायो लोंनो थांबावनोबा मोना मोनासो थाङो नोंसोरो लोंनो जानायखौ उखैबाय थाना आं बिराद तार मोनो मेहमान देलायलायनांगौ हाखार जानो थांनायाव लङो मा देलाय दंलाय गाख्लेंनानै थैगोनबो रोङामोन आइदि हाइल गानना लानाङा लोंना फैनानै दा खर' नाबाय थाद' हो फैसाया खावना लांदो दख'या गाजारमानि बेगाव गैया 100ल' फैदो मानि बेगाव लाङाखै मोजां मोजां फैसा बनना लाबोना फै नङाबा मोनगोनसो नों आंदो मा फैसा लांदों जाया इयाव आं मा फैसा लांदों नङाबा नों फैसा गोमायो नामा हाजारसे मानि फैसा खावना लांदों लोगोफोर लोंना फैनानै ओमफ्राय फेनानै मिनिना इयाव आंदो फेना फैदो इयाव हराव सिरि सिरि आंदो थाफैदो दानि फिसाखौ खर' नाफ्लाबाय थायो 10ता 11तायाव उथिनानै 12तामसा खालामबाय थानानै आंदो मोजां मोजां थांफाय फैनालबो लाना फैफा माबा जिबौ ओंखारसिदों न' जिं जिं ओमफ्राय ओंखाम जानानै दुगैना माबा थांनो खावदो दानि खिथिगोन आं बेखौ गैया फैसा गैया नोंहा दोङोबाबो नों बाहाया आंनिखौ मा होनो देना लाना थांथारो थांफाय मोजां मोजां फैसा आं बनना लाना फैबाय बहा दोनदो आरो सोरनिफ्रायबा लाना फैबाबो होफैनांगोन खारग'खाया नों दे थांनानै फैना लाना फै ओमफ्राय सारनो माबायाव थांनो हाखास दानो दिनै बोथोरा मोजां थान्दा थांनांगोन सान्दुं गैया बै हा गैया इयाव थांथारनांगोन ओंखाम जानोसै मोनखाजोब्बाय थांनांगोन दे फै थांबाय आरो फन थांबाय माबा लायनो दखान थांफायग्रो ओमफ्राय फैसा लाना फै आंनो दखानाव मानो फैसायाबो लाबो इनिफ्राय फैना लाना फै दखानाव मानो थांनांगो फैना लाना फै मा फैनाल जिबुनो सारनो न' जिं जिं हाग्रा जाजोबदो ओमफ्राय आरो आंनो फैसा लाबफा हाजारसेया आंनो मोनथारनांगोन फैसाया आं लाङाखैलै लाङाखै जाया नोङो न' सेफायनानै 100ल' लाबोदो मानि बेगाव आंनि खासो ओहो थांफाय माबारै बोथोर थान्दा फैना लाबोबाय आरो फैसायालाय आंनिया मा फैसा नङा मिया खावना लाना थांनाया लाजि गैया लोंसोना फैनानै हराव फैसा खावना लाना थांनानै मा लेथ्रा मानसि फैसाया होथारनांगोन दा बननानै माबा खारग'थारा नों उन्दु थागोन फैसा खावना लाना थांनाय मा फैसा खावना लांदो ओरैनो बदनाम खालामनाय बदनाम नङा लांदो दा मोनफैखानांगोन मा इखौ मा दंबावदारलाय जाया सारग्रोखो दा जागोन गुसु जाथों ओंखाम ओंख्रिया गुदुं सारना थारग्रोखो आखाइ सुखांथारो दे फै आंबो थांफागोन फै न' जिं जिबो फैसिदो सान्दुं दोहो जादों बबे फैयो खाथि दा फैखो खिथिनांगोन नामा थौ बे दा जाफैगोन खोमा हाबाफोर मावनांगौ देहाफोरखौ स्ट्रं खालामनांगौ मा आं दुलायथारो बेखौ लाना फैनाया आं हाबा मावनो जाबाय हारसिं मानसि मोजाङै न'खरखौ मुस मावनानैसो जानांगौ है ओंखामा गुसु जाथों ओंख्रिया गुदुंथार आरो लाबलायबाय दिनै दाख्लैसो सप्तायानो मोना दसं पार्सेल लाबनाया आंनिसो बाथ्रा आं बानायबाय थादों आंनि गाननो जोमनो जिनिबा आंनिसो बाथ्रा आंनो फैसाखौ बानायदो नोंनि फैसा नोंलाय आंनि खावै लायाबा सोबनि फैसा मोननो नोंनि खावनो नोंसानिफ्राय खावना लांदो लोंनो आं नोंनो खावना लाबोदों माने बेखौ नायसुं खावना लाबोदों नामा मा लेथ्रा खालामखुमाबाय थागोन खालामाबालाय माखौ नों बनि फैसा मोनो नों बनि फैसा मोनो आंहा हदाय पार्सेल सप्तायानो मोना दसं पार्सेल माबानायालाय मा हप्ता दखानाव बायबालाय माथो हप्ता नङा सानसेनि बायनो हागोन आरो थौ फैना लाहैनो माबा नायबावोसो जानायाव सान्दुं दुंबानो जिबो फैयो न' जिं जिं हाग्रा जाजोबथारदों ना गरमदो दोहोदो बहा थागोन बहा मागोन मोनना इसोरबो फैनाल सारनो होदो हुवाखो मानिथारा लोंनायल' सानफ्रोमबो न'आव थाफैनानै लोंबाय थानाय जाग्रा जाबाय मोजां सार एसे न' जिङाव इदि होलायनांगौ बे हाग्रा माबाफ्राव होनाया जानाया नङाबा सिगांखैल' बाय साइज उनखै माबायो हाराव लुननो हाया दख'यो लोंनोखौल' हागो न'फोरखौ जिं जिं फैजोबोलै गरमजों थाफायो इसोरो बिबु माखा ओंखारसोदो थौनो जाबाय दे बारियाबो गिदिरथार ना
हाग्रा जाजोबना दोङो जिबायदि जारसि हा आखाव नांजोबबाय दे साफा सुना दुगैनो हागोन दा ओमफ्राय ओंखाम जादो दा जाखांना दुगैगोन गामसाखौ खावसेल' एथेबलायनांगौ जाबाय माइबासो एथेबना लादो खोना सारबाथ' बहुद दोङो जागाया ओइ न'खि सारा सारजोब्बाय सारबाय खिजा सारसिगोन सारसिगोन सारखादो नै खाथियावनो फुल दोङो नालाय माबा माबि दोङो थास'बो गेन्दि फुलबो देनां बारबा मोजां नुगोन बादुलाया दसेल' जालायबाय सारखानानै दा आखाइ सुना जाफिनलायसिगोन आरो नोङो मोजां जायाखैलै नैदियाव सोनानैसो सारना मोननांगोन सोखानि होमबा सो बे आखाइयावसो नांलाजोबदो मालाय सेरोना लगायना दोनोना बे दै गलायगोन नामा इयावलाय ओइयाव खेबसे फिसा दं थुफ्लंलाबलै इयावनो साजायाव इयावनो गोसोम खनाखै गोसोबालाय मावो मानसियालाय गोसो गैयाबा फेनसिङाव आन्दुना थाग्रा जायखौनो मस्थ' मावदों आन्दुना थासिगोन आरो मावाखै मावनाय नङा होमबा खामानि थिनबारसो बेखौ दंखल साफा खालामग्राखौ लाना फैदो जिं जिं फुल दोङो नालाय ओंखायनो फायो बिसोरो बिबारबो बारदो साफानो ओंखायनो जंगाल नुयो एसे मोजां बारखाथारदो बिबारा हे ओंखाम जानाया मा लासै लासै आं खाल'ल' मोनदों खोना लोंना फैनानै जानायाखै ओंखामा लोंबावगोन आरोबाव मा निरामिखै हाबाखै दाउदै एवनाय आलु काकर भाजा आरो लोंबावनो ओइ नैयाव दंबोयो फैसा लाना थांसैसो खावनानै दायो लोंनो थांबावनोबा मोना मोनासो थाङो नोंसोरो लोंनो जानायफोराव बखिबाय थाना आं बिराद तान मोनो मा बखिनोलै लोंना फैबाथ' बखिखागोन मानसिया माना जानोनो आंखालल' मानि जाफाखै जाजाबासो मालिकखौ मानो हानहरदो जाख'नानै नोंसो मानो जाख'नानै नै सिथासेल'सो नै नोंनो बेसे बुरजा दोब्लाय दाव जोंनि आलु भाजाबो दंबोदेरखायो आरो जानानै दुगैनानै माबार ओंखारदो हाखा जानो थांनो मायाव दुगैनानै ओंखाम जाना रेस्ट लानाङा नामा रेस्ट लाया दा लाफैनो हागोन होना फैखानि सान्दुं गैयियावनो सानफ्रोमबो सान्दुं हाबा थाबा हाया होनो मेचिन नामा मानसि मेचिनसो मानसिसो मानसिनि देहासो इयो आराम लानांगो थांखाना फैगोन थारलानो सोलाबा सानफ्रोमबो सान्दुं दुंबा बायो नोंबो बायो आंबो बायो ओंखारनो दा दिनै साफ्रा गैयाना लासै लासै जादों दिनै दाउदैखाय खालाब खाजोब जादों आंबो जानोसै आंनिया गोजान थां खाथिफोराव जाबायना रायबाय थानायखौ रागा जोंबाय खाथियाव जागोन ना उन्दुलांखागोन नामा नोंसोरजों मावबाबो खामानिया जोबखाया मा मावो नोंलाय मावबाबो मावनायनि नामखौनो होखाया नोंसोरो सानफ्रोमबो आन्दु थायो मा मावो दा मावाखै जेनथेन रायनानै फैनाल सारनो होबाय ओमफ्राय खामानि मावनो नङा बेखौबो थिनैसो लाबाय जा ओमफ्राय दुगैथां दसे जिरायनानै आंबो ओंखारनोसै आरो आन्दुबावदो इयो ओंखाम जाखांनानै दुगैस्रां लोबस्रां माबायाव थांनो होनबाय मा रखम मानसिलाय हाखा जानो थांनो होननाया ओइ लोंसोना फैनानै आरो आन्दुसो फैबावदो लोंसोना फैनानै आन्दुसो फैबावदो मा बारौथि मोजाङै माबा र' आरामसे फेनाव आन्दुलायनानै थानो मोनगोन नों फेनजों खारजुना दोनना रागा जोंखादों सान्दुं गुसु जादो उथिगोन ना उथिया ओइ उथिगोन ना उथियालै होथ्रोजोबगोन आं होथ्रोजोबगोन आं उथि साला आरो फैसा आं होआखैना नोङो मोजां फैसा होबाय उथिया दाबो मानो दा थांगो खर' सासदो 12ता जाबाय 12ता बाजियाव थाङो माबा सान्दुं गैया दे बेलासि थांगोन दे बेलासि थाङो उथि दे माबोरैथि देलै फालतु खालामबाय थाना होआ आङो पेन्सन होआ आं पेन होआ आं फैसा माबार नांगौ आरो दा होआखै आंनिफ्राय फैसा लांनो हाया दे उथिगोना उथिया बुआखै दे अयथासार खालामबाय थानो मोना अयथासार नङालै इयाव आंनो फैसा नांथारगोआनो सना फैनखोनाय होआ आं उथि थांखानोसै पेन्सन गैला उथि ओंखारदो गानदो आंबो गानसै गथे फालतु खालामद' मा होनो ओमफ्राय खर' माला द' खर' सादों लोंसोबावनो आंग्रां मांग्रांनो
우치야나 내 이발 승라는 거 내 이발 승라는 거 릉바오 너 탕파봐 왜 있는 봐 레옹어드 칸킨 인자ውን 벤시보노 칸킨 인자오 회시에 모장 흡해봐 와이저도 락자카드 만시야 락자카드 와이저도 마부시 팔두바 탁함나 와인저드 회사 안 있는 거봐 후안 인저드 든패배 하들리 든패봐 빌레 같아 이 사실 부셔가 드나는 응앙는 안 나가서 날래 신입이셨네 아니지 하신 까마이드 사실 타이를 붙은다네 이 요팔도 릉을 타가양 부셔가 든들리 알아서 소마이 타이신 betai네 다 그거 베레이지 불량이야 아 팬들하고 하이 타가 팔코면 타라 빌라시 탕마세요 나마 타가 빌라시 옵시야 이 산두 마 바라이 가로 수군들레 펜션 모스토 사르사르 펜 샤 타래 그는 모스토 가자이 이거 당그랑 마트랑길라 당드는 두고 이름 배워봐야 응카르데 마이씨 바둘라 후알리라이 나도 파이는 안 되면 만나선 타바이 다 안 되면 안 타야이 맞아 그 하카산 당네 에만 그거 너희 배면 노시마 한번 해봐 당라나 마이바 어이 에씨 그거 발레 브리잔시 두타 마실라인시 더이 마이씨 그거 헬멧 그거 누가 헬멧 그 니리 팔두가 왜 그걸 넣으시노? 이제 왜 이리 만들래요? 너 마발 딜레 당라이 감사 하나 안 주더 무기 딜레는데 딜레 부산아 이나 마크 딜레노 드레스 간다로 응 아마 말이 그거 티랑니 마이 시그보 딜레네로 누이 칼리 안 그렇지 마스티 보네 히 신기 말랑이다 이마 딜레네 누능 바이서 딜레건 나망 가와서 आरो लेजि खामबलायबाय आं होननाया मेमान देलायलायनांगौ हाखारनायनि थांनायाव लङो गाख्लेंनानै थैगोनबो रोङामोन आइदि हाइल गानना लानाङा गाख्लेंखौनो आथिङा माबादो आं गामा गायनांगौ थार आंखौ हर थांसै बाल एसे गरमफोराव आनजा थानो हागौमोन नङाबा बाखाबाय बिदि ओमफ्राय सान्दुं गोसाबा आंखौ लिंनो माइखा सान्दुं गोसायाव ओमफ्राय माबारै आखासमान थांनि र' बारा गोजान नङा दाबसे दाबनै बारबानो मोनो फाय ओइ लेजिथारलै हौवाया जा आंखौसो नो न'सिङाव थाना माखा गुफुर जानायखौ थाबाय थानो लुगैदों न' सिङाव गाखोनि इदि ओइ गारि थाव गैला खोमा ओइ रोङा गारि थाव गैलाय जाखो थाव गैला नै दा मोनगोमनिया मोनना खायसे खालामबाय थारालै सारा इमान मा जाद गाखांनाङा एसे खायसे लामा हेलमेट लायाबाबो जायो आरो सलायथारखायाबा जादों हा नामखौनांगौ जोबखो गारि बोरायदो गोखा इखो